मानोथो एसे गोबाव जाबोखो नोंहालाय? हे राजाया बेखौबो बियो बैखौबो बियो मोनसेनि उनाव मोनसे। नों आरो बोरैसो थमलायबाय? दायना होननानैसो बुथार जासिगोन नोङो। हामालै बाबा, हा बेलाय माथो दायनानि बाथ्रा जालायखौ? आं बिजाबाव नायनानैसो बबे हाग्रा बिलाइया बबे बेरामाव खाथियो बेखौसो आं खांनानै रायजो राजाफोरनो देनानै हरो। बा आयुर्वेदिक डक्टरानो ओंखारबाय माथो, आइखौलाय माथो फाहामनो आदिया? एफा गिदिर बेरामखौलाय आं मालाय बोरैहाय फाहामनो हानो? जर जन्दिसनि बाथ्रा मोनब्ला आलादा खोथामोन। दे ओंख्रिफ्रालाय माथो संनानै दोनदों? नोंसा नोम्ब'आ सबायजों साम' संनाय ओंख्रि होफैदों। हा? नंगौना नङालै?